हेलो लोगोफोर, दिनैनि बे आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोननै सायरि लानानै फैदों। गिबि सायरिखौ लिरनानै हरदों नेम पपिना वारि। बिथाङाबो मोनसे इउटिउब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। नोंथांमोना बयबो अन्नानै सापर्ट खालामैबानो जाबाय। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय सायरिखौ आंनि बे गारांजों खोनासंलांदोनि। ओइ सना, आं नोंखौ हाजासे रागा जोंब्लाबो आंनि नोंखौ अननाया जोबनानै थाङा। ओइ सना, आं नोंजों हाजासे नांज्लायब्लाबो आं नोंखौ माब्लाबाबो गारनानै थांनो हाया। आं नोंखौ जेसेबांनो रागा जोङो, आं नोंखौ जेसेबांनो रागा जोङो ना, आंनि अननायाबो नोंनिसिम एसेबांनो। नैथि सायरिखौ लिरनानै हरदों बिरखां ब्रह्म, डिस्ट्रिक्ट चिरां, गामि नंवान जमुनागुरि। बिथाङाबो मोनसे इउटिउब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। नोंथांमोना बयबो सापर्ट खालामैबानो जाबाय। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय सायरिखौ खोनासंलांदोनि। ओइ सना, नों मानो आंखौ नेवसिनो सानो? नों मिथिगौ ना, आंहा नोंनि अनगा रावबोआनो गैया। जुदि नों गैयाब्ला आंनि दुखु सोर बुजिगोन? जुदि नों थायाब्ला आंनि सुखु सोर मिथिगोन? बे जिउ मोनसेयाव आंहा नोंनि अनगा रावबो गैया। आइ रियेलि लाभ इउ। नों आंखौ माब्लाबाबो दानेवसि। नोंनो आंनि जोबथा हास्थायनाय, बेनो आंनि खुगानि जोबथा राव।